लोगोफोर दिनै मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा सावरायनो नागिरदों सुंद' समनि गेजेराव मानसिफ्रा आनएमप्लयमेन्ट माबायदि जायो सोलोंथाइ लानायनि थाखायसो मानसिया आनएमप्लयमेन्ट जायो बेखौ नोंथांमोना मिथिखा सोलोंथाइ लायै मानसिफ्रा मालाबाबो आनएमप्लयमेन्ट जाया आंनि आफाया जेबो सोलोंथाइ रोङा नाथाय बेखौ आनएमप्लयमेन्ट होननानै बुंनो हाया बेनिखायनो मोनसे बाथ्राखौ बयबो मिथिनानै लाखा आनएमप्लयमेन्टआ मानि थाखाय जायो आरो आनएमप्लयमेन्टआ मानि थाखाय जायो बे बाथ्राखौ मिथिब्लानो जोंनि समाजनिफ्राय जोंनि रायजोनिफ्राय आनएमप्लयमेन्टनि समस्या जोबलांगोन आंनि आफाया सोलोंथाइ गैया नाथाय बियो आनएमप्लयमेन्ट नङा नाथाय माखासे ग्रेजुएशन पोस्ट ग्रेजुएशन आरो माखासे डिग्री लानाय मानसिफोर दोङो गोबां मानसिफ्रा आनएमप्लयमेन्ट डिफारेन्सआ मा स' बेनि डिफारेन्सखौ मिथिब्लानो नोंथांमोना आनएमप्लयमेन्ट समस्यानिफ्राय बारग'नो हागोन सोरबा जुदि आनएमप्लयमेन्ट समस्यायाव गोग्लैनानै दोङोब्ला दा बेनिखायनो आङो गिबियाव नोंथांमोननो मोनसे शर्ट आरो इन्टारेस्टिं स्ट'रिजों नैबे बाथ्राखौ फोरमान होनो नागिरदों मोनसे पेट्रल पाम्पआव सासे सेंग्रा खामानि मावोमोन आरो बे सेंग्रानि थांखिया जाबाय जिउआव गंसे रेड कालारनि BMW कार बायनाय थ' बे पेट्रल पाम्पआवनो बियो गोबां गोसो होनानै खामानि मावदोंमोन जि गारि नुयो बेखौनो बियो गोसो होथाबना नायोमोन गारिफोरनि डिटेल्स इनफरमेसन बियो थुब्रायबाय थायोमोन सानसेखालि बिनि पेट्रल पाम्पआव गंसे रेड कालारनि BMW थाव सोफायदोंमोन बियो गारिखौ बिराद गिदिं गिदिं नायदोंमोन थाव सोहोलां दांनानै नायहोलां ओमफ्राय बे BMWनि अनारा ओंखारनानै सोंदोंमोन भाइटि नों मानो एसेबां आंनि गारिखौ नायदों माबाफोर जादों नामा बे सेंग्राया बुंबाय एसे माने अफिसार लेभेलनि मानसि मोजां ड्रेस गानदों स्टेन्डार्ड माने स' बेखौ ओंखायनो सार होननानै बुंबाय आरो सार आंनि जिउआव मोनसे सिमां दङ नोंथांनि बायदि मोनसे साखा खब्रै गोनां गंसे गारि एबा BMW रेड कालारनि कार गंसे लानायनि सिमां आंनियाव दङ बेनिखायनो आङो बे गारिखौ नुयोब्ला बिराद नायनो गोसो जायो आरो आङो नायो बिनिफ्राय बे मानसिया बुंदोंमोन जे फंबाय नोंनोथ' आं BMW कार बायनानै होनो हाया नाथाय नोंनो आङो बे BMW कारखौ मोननो थाखाय आङो खायदा होनो हागोन आरो नोंनो रास्ता देखायनो हागोन लामा देखायनानै होनो हागोन नैबे भिजिटिं कार्डखौ ला बेनिफ्राय जेब्लानो सुबिदा जायो आंनियाव थांबानो जाबाय होननानै बे BMWनि बिगोमाया बिनो भिजिटिं कार्ड मोनसे होनानै थांदोंमोन बिनिफ्राय बियो बिराद साननायाव गोग्लैदोंमोन सिनाखि मानसि सासे आंनो बेबायदि बोसोन होलांदों सिनाखि मानसिखौ आं बोरै फोथायनानै बिनि न'आव थांनो आंखौ बोरैबा खैफोदावसो खोख्लैगोन खोमालै बियो न'आव लिंनानै ओरैनोबा मानसिफ्रा बुंसोलायगारो सिनाखि मानसिजों क्ल'ज दा खालाम आंगो दा खालाम होननानै आंखौ लिंनानै न'आव लांनानै माबा बिपदआव खोलैनोबो हानाय बियो बेबायदि माबा माबि साननानै बियो थांलालै आङो होननानै बियो भिजिटिं कार्डखौ डास्टबिनाव गारनानै दोनबाय थाङाखौनो बियो डिसाइड खालामबाय नखानायै बिजोंनो पेट्रल पाम्पआव खामानि मावफानाय बिनिनो लोगो सासेया डास्टबिनखौ साफा खालामबाय थानायाव बियो भिजिटिं कार्डखौ मोनदोंमोन आरो बियो समस्त बाथ्राखौ बिनि लोगोआबो नुबाय थादोंमोन मैया जानाय समस्त बाथ्राखौ बिनिफ्राय बियो बे भिजिटिं कार्डखौ माने बै लोगो सासेयासो बे सेंग्रानि लोगोआ बे लोगो सासेया बे भिजिटिं कार्डखौ लानानै थाबैनो बियो एक सेकेन्डबो थाद'आलासिनो आंनि पेट्रल पाम्पआव खामानि मावनाया जि जाय जाथों होननानै बियो बै अनारनि खाथिसिम खारलांदोंमोन बिनिफ्राय बियो गासैबो बाथ्राखौ बे BMWनि अनारनि सिगाङाव बुंदोंमोन आरो BMWनि बै अनारा बिगोमाया गावनि कम्पानियावनो बिनो मोनसे मोजां खामानि होदोंमोन आरो बेखौ बुजायदोंमोन जे नोङो मोजां खामानि माव नोङो थाबैनो ग्र' जागोन इमप्रुभ जागोन आरो नोंनि साननायखौ नोङो मावफुंनो हागोन आरो बे टारगेटखौ लानानैनो बे मानसिया बिनि कम्पानियाव बिराद गोसो होथाबनानै डेडिकेटेडलि बे कम्पानियाव खामानि मावदोंमोन आरो कम्पानिनि थाखाय मोजां खामानि मावना होनो हादोंमोन आरो थाब समनि गेजेरावनो बियो प्रम'सन मोनदोंमोन आरो टीम लिडार जानो हादोंमोन आरो कम्पानिनिफ्राय गोबां लाख लाख फैसा खामायनो हादोंमोन बे कम्पानिनि अनारा बेखौ बिराद मोजां मोनदोंमोन आरो बिनो समस्त दायित्व कम्पानिनि दायित्वखौ बिनो हेगारनानै होदोंमोन आरो बियो 5-6 बोसोरनि उनावनो बियो BMWनि गंसे BMW कारनि बिगोमा जामारनो हादोंमोन दाना बे लोगोआ BMW कार बायखांनायनि उनाव 5-6 बोसोरसोनि उनाव गाव जि पेट्रल पाम्पआव खामानि मावदोंमोन बे पेट्रल पाम्पआवनो बियो गावनि BMW गोदानखौ लानानै थाव सोनो फैदोंमोन दाना बिनि लोगो जाय लोगोआ माने BMW लानायनि थाखाय बिराद फाग्लामोन जाय माने सिमां नुसिनग्रोदोंमोन BMWखौ लानो होननानै बे लोगोआ बे BMW कारखौ नुलायबाय आरो बिराद गिदिं गिदिं नायलायबाय बियो बास आंनि ड्रिम कारा फैलायबाय थाव सोनो जोंनि पेट्रल पाम्पआव दाना बियो थाव सोहोलां नायलायबाय
दाना बे BMW नि बिगोमाया बिनिनो लोगो मोनसे समनि बे ओंखारना बुंबाय आरो मालाय मा खबर थिगैनो दङ ना नोंनिया खबरफ्रा होनना सोंबाय ओमफ्राय बे सेंग्राया बुंबाय गिबि सेंग्राया आं नोंखौ सिनायाखै र' होननानै बुंबाय आरो आंखौ मा सिनाया जानो नोंजोंनो आं एखे लेखे खामानि मावदोंमोन ना 5-6 बोसोर सिगाङो बे पेट्रल पाम्पआवनो बेनोब्रा आं आरो नों मा एसे सोलायखो आरो नों एसेबां लाक्जारियास कार मारै बायनो हाखो एसां मारै नोङो माहाजोन जाखो होनना सोंबाय आरो बे सुबिदायाथ' नोंनिसोमोन बे BMW कार बायनायनि सुबिदाया आं जे दिनै माहाजोन जादों दोहोनि जादों बे दोहोनि जानायनि पजिसना नोंनिसोमोन मानोना नोंनो सासे मानसिया BMW नि सासे बिगोमाया नोंनो मोनसे भिजिटिं कार्ड होना गालांदोंमोन बिनि न'आव थांनो थाखाय आरो नोंनो BMW कारखौ माबायदि बायनो हायो बिनि उफायखौ होगोन होनना बुंदोंमोन नाथाय नोङो रिजेक्ट खालामनानै थाङाब्लासिनो नोङो बिनि भिजिटिं कार्डखौ डास्टबिनाव गारना दोनदोंमोन नेक्स्ट दिना खालि आं बे भिजिटिं कार्डखौ मोन्दोंमोन डास्टबिनाव आरो आं 1 सेकेन्ड बा थादोबालासिनो बै मालिकनि न'आव थांदोंमोन आरो आं समस्त बाथ्राखौ बुंना लादोंमोन आंनो बेबायदिनो खामानि मावहोदोंमोन थाबैनो आं बिराद गोसो होथाबना मावनायनि गेजेरजों बे कम्पानियाव आं प्रमोसन मोन्दोंमोन आरो आङो मोजां थाखा आरजिनो हादोंमोन दिनै आङो बेबायदि गंसे लाक्जारियास कारनि बिगोमा आरो बेनि जागाया नोंनिसोमोन जागामोन सल'आथ' खोब साधारन सिम्पोल आरो फिसा नाथाय बेनिफ्राय सोलोंनो गोनां गोबां दङ नोङो सोलोंथाइ लानायनि उनाव ग्रेजुवेसन पोस्ट ग्रेजुवेसन खालामखांनायनि उनाव नोङो खामानिखौ गिदिर फिसा नायबाय थानो नाङा नोंथाङा जि सुबिदा मोनो बे सुबिदाखौनो नोङो मावनांगौ मानो होनबा जों मिथिगौ चान्स नेभार काम्स बेक होननानै बुङो जि सुबिदा मोनो नोङो सुबिदाया फिसायानो जाथों गिदिरानो जाथों नों माबा मोनसे गिदिर टारगेट दङ गल दङ नोंहा खिन्थु नोङो गिबि सम नों फिसा टारगेटखौनो मावनानै नोंनि गिदिर टारगेटखौ सहैनायनि थाखाय बेखौ जांख्ला महरै नोङो बाहायनो हायो बेनिखायनो ग्रेजुवेसन पोस्ट ग्रेजुवेसन बा जायखिजाया डिग्रि लाखांनायनि उनाव नोङो जि सुबिदा मोना मानो फिसायानो सुबिदा जा गिदिर सुबिदायानो जा बे सुबिदाखौ नोङो मोननाय लोगो लोगो लानांगोन नोङो मालाबाबो खामानि मावनो लाजिनाङा नैबे खामानिया गिदिर नैबे खामानिया फिसा होननानै खामानि बासिनानै नोङो सुबिदा मोननायखौ मावालासिनो थानाङा नोङो फिसा सुबिदा मोनोब्लाबो बे फिसा सुबिदाखौनो नोङो प्रेजेन्टलि नोङो मावग्रोनानै नोंनि गिदिर थांखिखौ सहैनो थाखाय बे फिसा खामानिखौ मावजेननानै नोङो बेखौ जांख्ला महरै नोङो बाहायनो हायो जोंसो बासिनानै लायो जे नैबे खामानिखौ ग्रेजुवेसन खालामग्रा मानसिया मावनो मोना नैबे खामानिखौ पोस्ट ग्रेजुवेसन खालामग्रा मानसिया बेखौ मावनो मोना आरो खामानि बासिनायनि कारनावनो जोंनि गेजेराव आनएमप्लयमेन्टनि समस्या बारायलांगासिनो दङ ओंखायनो आनएमप्लयमेन्टनि समस्याखौ नोङो बोखारनोब्ला नोङो जायखिजाया खामानि मावनांगोन जायखिजाया थाइसे थाइनै मोननाय खामानि मावनांगोन माखासे ग्रेजुवेसन पोस्ट ग्रेजुवेसन खालामनाय मानसिफोर दङ सानसेयाव थाइसेबो आरजिया नाथाय लेखा रोङै माखासे मानसिफोर दङ सानसेयाव 1000 थाखा 500 थाखा आरजियो बेनिखायनो नोङो ग्रेजुवेसन खालामनायानो जा पोस्ट ग्रेजुवेसन खालामनायानो जा जायखिजाया थाखा मोननाय खामानिनि सुबिदा मोनोब्ला नोङो बेखौ माव सानसेयाव नोङो थाइसे थाइनै 1000 2000 बादि 100-200 मोननाय खामानि मोनोब्लाबो नों माव मानोना जोंनि माखासे मानसिफोर दङ ग्रेजुवेसन पोस्ट ग्रेजुवेसन खालामग्रा सानसेयाव थाइसे थाइनैबो आरजिया 100-200बो आरजिया किन्तु नोङो जुदि फिसा खामानिखौनो मावनानै सानसेयाव 100-200 मोनोब्लाबो नोङो मास मोनसेयाव 6000 10000 5000 3000 निफ्राय 5-6 नोङो आरजिनो हायो मान्थलि नोङो 5-6 मोनोब्लाबो नोङो गोबां केपिटेल नोङो थुरायनो हायो सानसेयाव थाइसेबो आरजियो मानसिफोरनिख्रुइ दा बेनिखायनो जि सुबिदा मोनो बे सुबिदाखौ मावनांगौ आनएमप्लयमेन्टआ जायो सोलोंथाइ गोरोंफोरनि थाखायसो बेनिखायनो मोनसे बाथ्राखौ ला नोंथाङा जाहाथे आनएमप्लयमेन्ट सोरजिग्रा फेक्टर जानाङा नोंथाङा मोनसे एजेन्ट जानाङा आनएमप्लयमेन्ट सोरजिग्रा एजेन्ट जानाङा सोलोंथाइ लाखांनायनि उनाव आं ग्रेजुवेसन जाहाथे आं मोनसे एग्जाम्पल जानाङा जे आङो माने आनएमप्लयमेन्टनि सासे एग्जाम्पल नों माबा मोनसे खामानि माव माखासे सोलोंथाइ गैयै मानसिफोर दङ आनएमप्लयमेन्ट नङा आं सोलोंथाइ गोरों नाथाय आनएमप्लयमेन्ट होमबा सोलोंथाइखौ मानो लाखो नैबेबायदिसो जाना दङ जे सोलोंथाइखौ जोङो आनएमप्लयमेन्ट जानोसो लायो बिदिसो जादों दा मानो होनबा माखासे फरायै मानसिफ्रा आनएमप्लयमेन्ट नङा खिन्थु फरायनाय मानसिफ्रा आनएमप्लयमेन्ट थारमाने बेनि ओंथिया जोङो आनएमप्लयमेन्ट जानोसो फरायदों बिदिसो जादों जेराव माखासे फरायै मानसिफ्रा आनएमप्लयमेन्ट नङा आंनि आफा जोंनि गामिफ्राव माखासे मानसिफोरखौ नाय सोलोंथाइ गैया बिसोरो खिन्थु बिसोरो आनएमप्लयमेन्ट नङा खामानि मावो दाङो जायो आरो न'खरखौ सामलायलाङो आरो जोङो बिराद ग्रेजुवेसन पोस्ट ग्रेजुवेसन खालामना लानायनि उनाव जोङो गावखौनो मोनसे डिफारेन्स खालामनानै लाबाय जे आङो ग्रेजुवेसन नालाय बे खामानिखौ मावनो मोना आं पोस्ट ग्रेजुवेसन नालाय नैबे खामानिखौ मावनो मोना आंहा डिग्रि दङ नालाय नैबे खामानिखौ मावनो मोना नोङो माखौ खामानि मावनो मोननो होमबा मा खामानिखौ मावनो नोङो खिन्थु सोलोंथाइ लायामोनबा नोङो जायखिजाया खामानिखौ मावगौमोन नोङो आरो नोङो फैसा आरजिनो हागौमोन आरो बिनिखायनो सोलोंथाइ लायै माखासे मानसिफ्रा गोबां फैसा थायो पान दखाननि खासेया
सानसेयाव 500निफ्राय 1000 थाखा आरजियो बिल्डिं न' लुनाय एग्जाम्पल दङ दा बेनिखायनो नोंथाङा खामानिखौ बासिनाङा जि सुबिदा मोनो बे खामानिखौ माव गिदिर फिसा जियानो जाया मानो बेखौनो गोसो होथाबनानै मावथाब अब्ला नोङो जिबनाव साक्सेस जागोन आरो बे फिसा खामानिखौनो मावनानै नोङो नोंनि गिदिर टारगेटखौ एचिभ खालामहैनो हागोन बे सियर थेंक इउ बाय बाय सि इउ नेक्स्ट